प्रमद बर'नि नेतृत्वनि बे BTC काउन्सिला थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडखौ माने बिथांमोनहा एपइन्टमेन्ट होनो हानायनि पावार गैला BTC नि हा हुखौ नन ट्राइबेलनो ट्रेन्सफार खालामनाय नामजारि खालामनानै बिथाङा अधिकार होनायनि खोथा बुंगासिनो दं जायनि फलाव खुनु हारसाया दा बर'खौ गिला दिनै हा हुखौ बर'आ मोनसे समाव फानोब्ला दा जुदि हारसाफ्रा बायनो मोनोब्ला बर'आ जेसेबां दाम होगोन बेनि डाबल दामजों बिसोर बायनानै लागोन जे BTC एकर्ड आरो BTR एकर्ड बे मोननैनि गेजेराव मा फाराग दं मानो आं BTR एकर्डखौ माने नेवसिदों मुगैदों बेखौ गारनांगौ होनदों बे आंनि खुगाजों बुंनाय नङा नैबे मेमरेन्डाम अफ सेटलमेन्टखौ नोंथांमोनहा नाय आं बयखौबो खावलायगोन एबसुनि सेंग्राफोर UPPL नि सेंग्राफोर बा दिनै गहपुर आरो दिनै सनेतफोरनि रायजो राजा नोंथांमोनहाबो नाय बयहाबो नायनो मोननायनि अधिकार दं जुदि बे खिताबा गैयाब्ला नेटआव इन्टारनेटआव सार्च खालाम गुगोलाव सार्च खालाम जे BTC एकर्ड 2003 आरो BTR एकर्ड 2020 नोंथांमोनहा मोननैखौबो मोनगोन मोननैखौबो स्टाडि खालाम दिनै बेवहाय मा दङ आङो बे अबजेक्टिभखौल' बुंसै मेइन बे अबजेक्टिभखौ नोंथांमोनहा मोजाङै नाय खाथियाव लायोबासो मोजां जागोन बेवहाय दङ मेइन अबजेक्टिभआ BTC सुक्तिना मामोन जायखौ जों मोजां मोनो The objectives of the agreement are to create an autonomous self-governing body to be known as Bodoland Territorial Council within the state of Assam and to provide constitutional protection under 6th schedule to the state autonomous body. मा होननाय जादों जे BTCआ मोनसे self-governing body under the 6th schedule आरो 6th schedule होननानै बुङोबा बे मा जिनिस पुरा पुरि ट्राइबेलनि प्रटेक्शन बेवहाय खुनु नन ट्राइबेलहा अधिकार गैया जा दङ बिसोर थाखानाय मोनगोन गोदान मानसिफ्रा बे 6th scheduleआव गोदानै बिसोर हाखौ मोना गावसिनिखौ गावसोर बायलायनो हागोन गुबुन हारिनिखौ बायनो हागोन किन्तु बर' बा ट्राइबेलनि हाखौ बिसोरो बायनो मोना लेन्ड राइट बाहाय पुरा पुरि होनाय दं मानो लेना जोंनि थाखाय दरखार गोदो गोदायनिफ्रायनो ब्रिटिशनिफ्रायनो ट्राइबेला जाम्बा जाम्बि बिसोरो बिजनेस रोङा बिसोर साख्रि मावनो रोङा बेफार फालांगि रोङा इन्डास्ट्रि खालामनो रोङा हायावनो बिसोर थानांगौ हाजोंनो रायजो जानांगौ होननानैनो बेफोरबादि आयेनखौ दानानै होलांखादों नंखायनो बर'फ्रा हाजोंसो सोलियो हायानो जोंनि सम्पति हा गैयाबाथाय नोंहा रायजो गैला जेबो गैला नंखायनो बे लेन्ड प्रटेक्शना 6th scheduleआव पुरा बिराद स्ट्रं भाबै फेसिलिटिसआ दङ आरो पुरा जोंहा प्रटेक्शन धन सम्पतिनि प्रटेक्शन साख्रि मोननायनि राइट्स बेवहाय लिरनाय दङ 6th scheduleआव दिनै जोंहा लेन्ड राइटजों लोगोसे कालचारेल राइट लेंगुवेज राइट दिनै निश्चितमोन BTCआव पुरा बेखौ रावबो खुनु गभर्नमेन्ट फैब्लाबो बेखौ खुनु दिन माने चेलेन्ज खालामनो हायामोन नाथाय दिनै BTR एकर्ड फैनाय लोगो लोगो बेवहाय 6th scheduleखौ डिनाय खालामबाय 6th scheduleखौ न'हवेर खालामबाय खामानि गैयै खालामबाय BTR एकर्डआ नंखायनो दिनै गुबुन गुबुन हारिफ्रा दिनै प्रमद बर' बिथाङा बयहाबो समान अधिकार दं होननानै गुणगान गायो दा ट्राइबेल माने BTCनि हा हुखौ नन ट्राइबेलनो ट्रेन्सफार खालामनाय नामजारि खालामनानै बिथाङा अधिकार होनायनि खोथा बुंगासिनो दं जायनि फलाव खुनु हारसाया दा बर'खौ गिला लासै लासै बिथांमोना बर'नि गासिबो BTCनि हाखौ मोनजोबलांसिगोन बे फुर्तियाव दिनै रंजायो बिसोरो आरो जोंनि बर'आ बेबायदिनो लासै लासै जोबस्रांलांनायाव दं होननाया बेनो दिनै हा हुखौ बर'आ मोनसे समाव फानोब्ला दा जुदि हारसाफ्रा बायनो मोनोब्ला बर'आ जेसेबां दाम होगोन बेनि डाबल दामजों बिसोर बायनानै लागोन लासै लासै जोंनि हा जोबगोन हा जोबनाय लोगो लोगो जोङो बे जायगायाव न'हवेर जाबाय दा BTR एकर्डआव मा दं BTR एकर्डआवथ' बेबादि उमुक उमुक गामिया हाबगोन होननायथ' गैया दा BTR एकर्डनिखौ आं दा थांगोन दसथानानै नैबे एनेक्सार 1आव BTCआव मा गामि हाबगोन बे पुरा दंखायो एनेक्सार 1 नैबे माने बबे बबे गामिया BTCआव हाबगोन वेल डिफाइन्ड अलरेडि लिस्टेड रेवेन्यू भिलेजआ बेनिफ्राय 95टा बेहाय गासै दंमोन BTCआव मा गामिया हाबगोन स्पष्ट दंखायो 3079
3079 गामि हाबनाय बेवहाय अलरेडि लिस्टेड खा बिटिसि एकर्डआव बेबादि जानांगौ स्पष्ट ना ओमफ्राय 95 टा भिलेजआ नैबे 95 टा भिलेज बे 95 टा भिलेजआ बियो हाबनांगौमोन नाथाय जोंनि बिटिसि सरकारा आगोलाव 17 बोसोराव बिथांमोनहाबो बे 95 टा भिलेजखौ सोनो हायाखै बेखौबो जों दुखु मोनदों जे बिटिसि आव 12 जन एग्जिकिउटिभ मेम्बार नायफाय दङ 5.2 आव 12 जन एग्जिकिउटिभ मेम्बार बिनि गाहायखौ चिफ होनदों चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार प्रमद गामसा गानग्रानि नङा गामसा गानग्रानि नङा बे चिफसो डाइरेक्ट चिफ माने गाहाय चिफ अफ बिटिसि डेपुटि चिफ अफ बिटिसि नट एग्जिकिउटिभ मेम्बार डाइरेक्ट चिफ आरो डेपुटि चिफ आरो बे चिफ आरो डेपुटि चिफखौ मा होनदों चिफ आरो डेपुटि चिफआ आसामनि केबिनेट मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा मोनबादि जयन्त मल्ल बरुवा मोनबादि एखे स्टेटास रेंक मोनदोंमोन दिनै बेखौ बिटिआरआव सेस खालामदोंसो केबिनेट मन्त्रिनि जे स्टेटास सन्मान बेहा जे फेसिलिटिस दं एस्कर्ट दं हाउस गार्ड मोनो पुलिसा एट' सिकिउरिटियाव थायो बे फेसिलिटिसखौ लाल बाथि सावनानै दादागिरि देखायनो हानाय जे पावारमोन बेखौ फोजोबदों बिनि नेक्स्टआव फैदो जे बिटिसिआ गावनि बिटिसिनि सिङाव जिखुनु डिपार्टमेन्टनि एनि अफिसार बा स्टाफखौ फुल कन्ट्रल खालामनाय कन्ट्रलिं पावार दंमोन बेनि ट्रेन्सफार एपइन्टमेन्ट इभेन दा एसिआर लिरनाय जाय एसिआरखौ मोनाब्ला एनुवेल कनफिडेन्सियेल रिपर्ट होनना बुङो एसिआर साख्रि आवलाफोरनाव एसिआर थायो अब्लासो बियो इनक्रिमेन्ट मोनो इबि बार क्रस खालामो आरो प्रमोशन मोनो बा एनुवेल कनफिडेन्सियेल रिपर्टआ गाज्रिबा बे बिटिसिनि बाहेरावबो ट्रेन्सफार थांनांगौ जायो दा बेबादि पावार बिटिसिनो होदोंमोन चिफनो डेपुटि चिफनो नंखायनो गोदो बिटिसिआव हाग्रामानि दिनाव बेनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि डिसि एसपि हाग्रामाखौ सार होनोमोन नाथाय दानि प्रमद बर'नि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारखौ सार होनो नामा आंथ' मिथिगौ बेखौ सार होना रावबो इभेन प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बेखौ सार होना प्रमद बर'आसो बेखौ सार होननांगौ जों खोनायो इभेन हाबनोबाबो पारमिसनसो लानांगौ होमबा बेसेबां हालखा लाइनाव नों केबिनेट मिनिस्टार स्टेटास मोनाखै नालाय नोंखौ सोर अफिसारा सार होनबावनो प्रटकला थिना दिनै बुजिया सोमजिया प्रमद बर' दिपेन बर' बिथांमोनहा प्रटकल जेबो मिथिया एकर्डआव मा सोखो सोआ जेबो मिथिया बे फोजोबस्रांदों बिसोरो सेलेक्सन बर्ड दानानै बिटिसिआव जायनि फलाव सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड दादोंमोन हाग्रामा महिलारिया बेनि दारै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ इन्टारभिउ लानानै एपइन्टमेन्ट होनायनि अथरिटि बे 5.4 आव स्पष्ट होनाय दं दिनै नैबे बिटिआर एकर्डआव बेबादि जेबो एपइन्टमेन्ट होनायनि बे बिटिआर एकर्डआव गैया जायनि फलाव बिटिआर दानि जे काउन्सिल बिटिआरथ' नङा बिटिसि काउन्सिलाव दा एपइन्टमेन्ट होनायनि पावार गैला बिनिखायनो प्रमद बर'नि नेतृत्वनि बे बिटिसि काउन्सिला थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ माने बिथांमोनहा एपइन्टमेन्ट होनो हानायनि पावार गैला नंखायनो दिनै बिथांमोनहा सेलेक्सन बर्डबो दानो हाया आरो एपइन्टमेन्टबो होनो हाया बेवहाय मा लिरनाय दंबावो गाहायाव नैबे आन्डारलाइनाव दङ बे बिटिसिनि 40टा डिपार्टमेन्टनि अफिसारफोरनि कन्ट्रलखौ कमप्लिटलि डिसिनो होदों आरो जायनि फलाव डिसिआसो दा अफिसार गिदिरफोरनि एटेन्डेन्स आरो बिसोरनि सुथि होनाया डिसिआसो होयो अब्ला नोंथांमोनहा नायदो जे गावनि मोनखानाय पावारखौ माबोरैहाय डिसिनो हरखो माबोरै आसाम गभर्नमेन्टनो हरखो डिसिआथ' आसाम गभर्नमेन्टनिसो फुल कन्ट्रल दा बेबादिनो बिटिसिनि पावार एन्ड फांसन गावहा मोनखानाय गावनो मावनो हानाय खामानिखौ बे बिटिआर एकर्डनि दारै बे जिनिसखौ धंस खालामदों बिटिसि एकर्डखौ नंखायनो बे बिटिआर एकर्डआ जोंनि गाहाम जाथ्राखै एनडिएफखौबो बेहाय थगायदों बिटिसिआव मोननाय बिराद मोजां स्टेटास खमायदों गैया खालामदों दिनै रन्जन दैमारिखौबो सुख'नो हायाखै बेफोर बिराद षड़यन्त्रमूलक